Wow, finally guys नै जों जायगायाव सफैबाय लकेशनाव एलआईसि मैगं खानो जिगनियाव नै जिगनि लेकआ बैथिंजाय दं नैबे आउटसाइडआव दङ जे नै गोसो बायदि खा एलआईसि मैगं गोजा बेहाय गासिबो ओं जेबो थुनाङा आं रेकर्ड खालामखाबाय ओरैथिंला मामाखौला जोंखौला नायगोन र' थासखौबो माथो खालामनो न' थांनानैलाय Ira, hold me. Ini mau dong udah, panggilnya mau sudah mau nampak. Udah video mana kita? Udah sama lah, sampai ukar nang bisnya kita sendiri. Bisnya. Ya, ini sih kok banyak kabai ini sudah kapung. Ina, I want to go up. Hah? Gak boleh. Benang pergi berapa lagi? Lo benang lo pergi ya? Lo pergi ya? Bila? Mau bidik ke sana? Kasih ya. Begini saya tuh dia bidik mama. Finally guys, लाफा मैगं मोनफैयो नै लाफाया नै खागासिनो बिराद बरिया नै लाफाया जिगनि लाफाया वीडियो कर रहा है अंकल हाँ यूट्यूब में डालता आपको नहीं गाइस लाफाया बिराद बरिया गावराथार आरो ओरैजाय बहल दं पियर बहल आरो नै बिथिं लाइ नै बरिया बहलाथ' नै बरिया फ्रेश बहल स' गाइस मैगङा लाबाय नै दायो नै बिसोर फानहैसिगोन माखासे जायगायाबो डेन्जारखा नै जंगल ओरैबायदि जंगल सिगुन बागान नै बिथिंजाय दायो जों लानानै थांसिगोन नै बजाय होजोबबाय गारियाव मा दंफाङा गरसिसो बियो गरसि गोजा बेयो नै बिदिनो मैगं लायग्रा जायगा नै बिथिंजाय बेसर दं जुखाम So guys, finally जों दायो न'आव सफैबाय न'आव संनानै दायो संगासिनो नै लाफा अमा बेदर नै बेक केमेराजों खिथानि आं र' दायो ओंखाम जासिगोन नै एलान्सि नैबे जाहैबाय ओंखाम नै लाफा अमा बेदरा बेनो वाव so yummy tasty oh my god दिनैसो बेंगलरनि लाफा मोनजासिगोन ओं मबाइलाव बारा मोजां नुवाखै गाइस रियेलावबा बिराद बरिया नुबाय बेखौ नै वाव लाफा अमा बेदराबो बे जायगानि बियो 300 kg only ओरैबायदि गोथाव ओमफ्राय दानि सानाय नायदोंमोन जोङो So guys, भिडिअखौ बेयाव फोजोबनाय जासिगोन